हेलो एभ्रिवान आं आसा खालामो जे बयबो मोजाङैनो दं होननानै एन्ड आंनि दिनैनि टपिकआ जाहैबाय नेशनेल सं एन्ड नेशनेल एन्थेम एन्ड आं बे भिडिअखौ बानायनायनि मेइन मटिभा जाहैबाय जे दाबो जोंनि ससाइटियाव माखासे मानसि दङ बिसोरो दाबो बुहुत कनफिउजन दङ नेशनेल सं एन्ड नेशनेल एन्थेमखौ लानानै दाबो जुदि सोरखौबा सोङोबा दाबो बे एक्जेक्टलि खिन्थानो रोंनाय नङा राइट स' जाहाथे बे कनफिउजना थाया आं बिनि थाखायनो बे भिडिअखौ बानायदों स' लेट्स स्टार्ट फार्स्टआवनो जाहैबाय नेशनेल एन्थेम ओमफ्राय जोंनि इण्डियानि नेशनेल एन्थेमा जाहैबाय जाना गाना माना अधिनायक जया हे भारत भाग्य विधाता राइट ओमफ्राय बेखौ कम्प'ज खालामदोंमोन रबीन्द्रनाथ टेगरा ओमफ्राय बेखौ फार्स्ट टाइमनि थाखाय खननाय जादोंमोन 27 डिसेम्बर 1911 ओमफ्राय बे दिना इण्डियान नेशनेल कंग्रेसनि मोनसे सेसन दंमोन कलकातायाव बेहाय बेखौ फार्स्ट टाइमनि थाखाय खननाय जादोंमोन ओमफ्राय जोंनि जे कनस्टिटिउयेन्ट एसेम्बलि दं बेखौ एडप्ट खालामदोंमोन 24 जानुवारि 1950आव जाहाथे बे जाना गाना माना अधिनायक जया हे भारत भाग्य विधाता बे जे जोंनि नेशनेल एन्थेम दं बेखौ जुदि खनजोबोबा जोबनो एप्रक्सिमेटलि 52 सेकेन्ड्स नांगौ ओमफ्राय बिनि मोनसे सर्ट भार्सनबो दं ओमफ्राय सर्ट भार्सनाव फार्स्ट लाइन ओमफ्राय लास्ट लाइन दङ ओमफ्राय बेखौ जोबनो 20 सेकेन्ड्स नांगौ अके नेक्स्टआवनो जाहैबाय नेशनेल सं ओमफ्राय जोंनि इण्डियानि नेशनेल सङा जाहैबाय बन्दे मातरम ओमफ्राय बेखौ कम्प'ज खालामदोंमोन बंकिम चन्द्र चेटार्जी ओमफ्राय बेखौबो फार्स्ट टाइमनि थाखाय इण्डियान नेशनेल कंग्रेसनि मोनसे सेसनाव खननाय जादोंमोन इन दि इयार 1986आव ओमफ्राय बेखौ जोंनि जे कनस्टिटिउयेन्ट एसेम्बलि दङ बे एडप्ट खालामदोंमोन 24 जानुवारि 1950आव इन द सेम इयार ओमफ्राय बेखौबो इकुवेल स्टेटास होनाय जायो जोंनि नेशनेल एन्थेम संजों माने जाना गाना मानाजों राइट एन्ड आं आसा खालामो जे बे भिडिअखौ नायनानै सोरहाबा जुदि कनफिउजन दंमोनबा रिगार्डिं नेशनेल सं एन्ड नेशनेल एन्थेम आं मिथिगौ आं बुहुत पार्सनेलि बिदि मानसिबो नुदों बिसोरो बिराद कनफिउजन दङ नेशनेल सं एन्ड नेशनेल एन्थेमखौ लानानै जुदि सोरहाबा बे भिडिअखौ नायनानै जुदि डाउटआ क्लियार जाबायबा प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना हो अननानै एन्ड थेंक इउ एभ्रिवान